हेलौ लोगोफोर। आसामा नर्थ इस्ट इण्डियानि गंसे रायजो। आसामाव गासै 33 डिस्ट्रिक्ट दं। लकसभायाव गासै 14 मासि दं आरो रायजो सभायाव मोन 7 मासि दं। आसामनि सुबुं अनजिमाया 3.1 कौटि। 2011 नि बायदिब्ला अफिसियेल लेंगुवेज एसामिस आरो बर'। आसामनि गाहाय फोरबो बैसागु एबा बिहु। स्टेट एनिमेल गं थसे गोनां गान्दा। स्टेट फ्लावार फक्सटेल अर्किड कापौफुल। हादरसायारि दंफां हलं दंफां। बेखौ गोबां जायगायाव मोननाय जायो। आसामनि गिबिसिन मन्त्रि गपिनाथ बरदलै। कामाख्या मन्दिर नीलाचल हाजोआव दं। आसामनि एन्थेम सं अमर आपनार देश। आसामनि केपिटेला दिसपुर। नामघोसाखौ माधबदेवआ लिरदोंमोन। आहम रायजोखौ 1228 मायथाइयाव गायसनदोंमोन। जनबेल मेलाखौ टिवाफोरा फालियो। गोदोनि दिनाव टिवाफोरखौ लालुं होनना मिथिनाय जायोमोन। शंकरदेवआ बर'गीतखौ लिरनायाव ब्राजावली रावखौ बाहायदोंमोन। बाइबेलखौ एसामिसआव उइलियाम केरीआ आत्माराम शर्मानि हेफाजाबै राव सोलायदोंमोन। दिनैनि थाखाय एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। थेंक इउ।